अंखा चिनि पारा दिनै आलपालि दिन दिनै बुरि गालांबाय बुरि गोरै बल खेला थंनानै तो जों जमा बाक्सा नायलायनो इन्टाव तो हेला दुलापारा सरकारि प्राथमिक हेला दुलापारा सरकारि प्राथमिक विद्यालय स्थापित 1969 इन तो चिनि पारा ने स्कुल अंखा पाकिस्तान आमालनि स्कुल अंखा आइसुक उन्नय नंया इंटक माने मनो मादुम दं मादुम इंटक बल थंलाय दं पारानि बरक जमा के अपरा जाकारा तो नक बुनाय दंनि फेले पारानि बरक थंनानै खेला थंनानै बल खेला नायना बरक सिमा करै बरक बल खेला नायला माने जेरक सिमा करै बल खेला नाय माने तो ए खेला शुरू এখন আবেলে তো মংখা গোলকিপার হাইররিবা হাই জীবইনা ত্রিপুরা বংখা গোলকিপার দিনैनि যে সাল नायथक जरानै दिनै चिनि पारा बल खेला थंनानै अ समायाव बंखा गोलकीपार गुलदखक बंखा बुरि गोरै दानि गोलकीपार तो जां थंलायनि दं अधिनायक सब नং अधिनायक सब नं कैप्टेन सब हा मा बिप्लब ए कैप्टेन मै क्या कुछा ना खै दारना ता की दिन तो दिनै सालका सांजरानि एला दुलापारानि चिनि पारा गो आलपारि दिन दिनै बल खेला थंलाय माने तो अनेक नायथक तो बुरि गानां बिसिंनि अधिनायक अबंखा रुबेल त्रिपुरा तो बनक खुगजा सुनो गाममान जाखा दिनै अंखा जों आलपालि हिनै जों संलायै खेला उत्सव खालायजाक खेला आयोजन खालायजाक बुरि गानांबाय बुरि गोरै जों जत आनन्द सहित दिनै ताहिन आलपालिनि पालायथानि जों बल थंलायनाय जोंलाय बाहाका फेले जों जेके बुं बुरि गोरै रंना जों मैच नायहिनै बाहाका जाक एवं बकबो जों नायके बाहाका कोनो समस्या करे तबे आं नायफेले खेला दुला खालाय जों जेन कायको जंलायते जों आनन्द उपभोगके थांनाय नाते माने आनन्द थांबाय तो मका हादु माने स्कुल मात अना नायथंनायदि टेक्टा दु माने बिसि दुयाखौ म टेक्टा दु माने वाटियो फायजाकसिनि न अरनि तकचनै आलपालानि बल खेला थंलायका चिनि पारानि बरक ता खुग्रक जतक जमा तो नायलादु फेले नकबो आने भिडिअ गो चिनि पारानि बिया ब्रिफां बहरबो नायथक दंगो चिनि पारा गो तो नायलादु फेले नकबो बारायैति तो चिनि पारा गो मंखा मेला मेला नायजागा अनेक मा नायथक नायदि मंखा मेला हाय जांखा स्कुल बाय मेला बिसिलाय चाइला मंखा शिव मन्दिर फेले तो नंग नाय तक शिव मन्दिर किसुता ले फुनुं नो चिनि पारानि शिव मन्दिर एला दुलापारानि तो चिनि पारानि शिव मन्दिर कासपाका फाइनाली चिनि पारानि मन्दिर अमंखा सो अनेक नायथक इन जों प्रति बছर मेला मेले रही दंगो चिनि पारानि शिव मन्दिर बছर प्रति जों मेला मेले रगो जों इन तो नकबो माने इन चिनि पारा गो मेला मेलेखाय नकबो फायनाय फै मानो गत बছरबो मेला मेले जाक चिनि मन्दिर तो आगामी बছर देबो जों चेष्टा खायनो मेले रनानै हिनै आसा खायो जों जेके बुं माने मेले रनाय तो नक नायना मुसुखाय फायनाय फैदि फेले चिनि पारानि मेला गो जों इन बছर प्रति शिव मेला मेले रही दंगो चिनि पारानि शिव मन्दिर आइ फेले नायदि तो अनेक कुलुंखा आइसु कष्ट के माने भिडिअ खाय माने तो नक आने भिडिअ गाम माजाके दंखाय बा चिनि पारानि भिउ माने नायथक जाय दंखाय तो भिडिअ न माने लाइक रनानै तापकदि गोरों साबसै लाइक रइरदि भिडिअ गाम माजाके दंखाय तो नक
full video naidi to into finally जों तो बल खेला थों माने नायनाय बल खेला थों माने जों तंनायनि थांदों तो नकबो नायतंने फेले आरो भिडिअ गो बल खेला थों माने नायनाय जों तो नकबो नायतंने फेले आरो भिडिअ न भिडिअ गाम जाखाय लाइक कमेन्ट एवं शेयर खायदि आरो नक माने आनी यूट्यूब चैनल बिसिं तोय अनेक चिने पारानि माने लाइफ स्टाइल ब्लग नुनाय हिनै ओ अनेक गरम अंखा नंग न बल खेला फुनैनो आंनि दं वाटै माने ट्रेक्टर हादुमय आखिर पैसा कामाय पैसा तो गाइस फाइनाली कासकपाइका बल खेला मारो बल खेला थंलाय माने तो नंग नय तो बल खेला थं माने सिनेपारानि स्कुल मारो तो इसा माने हादुमय माने अम मात दं माने तने फार्स्ट मात उरबोदन जेराव खेला थंलाय माने आइ वाटै हानायदि हा बाकी इंगो जाक हानर मंजाक तो सिनेपारानि सेराव बन थंलाय माने तो नायदि फैले नकबो गलकीपार बलटाय हलदों नायथके थंलायो तो नाय लादि फैले नकबो हाफं कांदा बल थंलाय माने तो बल हाफं साखा काखा सालका जानजोरागो अनां नायथकियो बल खेला थंलाय दं Umi Tripura hateng kanda go aji Hai Rodi bakia Xiaomi ta khobor bol khela dai nai yes imu age mane yaisu hatu to mono tekta tu hoy ake hasen bekai jang tola go bol khela tu mane kha age o je bo basa jag jaga bo basa jag heyo jaga go ha तो नायदि साका बाके तोय बारायति गुलदाय सा साखा गुरि करयो गुलदाय सा साखा ता ममता खबर कैसा हाइरोडिबा ता खबर बल खेला नाय फायो नाय माने फले तो आखाय बारे मा देखा गामसे न तने बल खेला नाय माने अनां नाय थंका हजार दर्शक पूरा बल खेला नायनाय रक जोंनि पारानि पूरा बल खेला नायनाय रक दर्शक नायजों बारायगोन क्या सा हाइरो हाय ब्रो बल खेला नायनाय रक बिसिमा करै दङ तो नायदि दङ बारायगोन जोंनि पारानि बरफ साराय तो मंखाय जां बुरि गानां साय अंखाय जां एन बुरि करै रं अंखाय जोंहा उजां बाखा तो बुरि करै रं गुल चाका गुलदाय सा जाक खिनि खानागो बुरि करै रं न तो अनेक नायथके बल थंलाय दं बङि तो आगे आं जे जागा इ जागा बासाय दं इ जागा पदन्त आगे हा दङ मानाय तो हाखि दुमाय हासिम का फैले न बल थंनाय मार बानाय आखि थंनो का फैले अनेक नायथक बियो सिनेपारा स्कुल माठ मंखा अनेक नायथक जागा तो गाइस नायलादै नकबो तो भिडिअ गामान जाखाय একটা লাইক রাখনাनै অবশ্যই দাপালক দি গাইস এন্ড যদি চ্যানেল মানে নতুন হিংকাই
অবশ্যই চ্যানেল সাবস্ক্রাইব খাইনাनै তাबकदि চ্যানেল সাবস্ক্রাইব খেলাरकदि नेक्स्ट भिडियो नायनानैखाय सिनि लाइभ स्टाइल नायनानैखाय सिनि पारा एला दुला पारानि लाइभ स्टाइल नायनानैखाय आंनि चैनल न साबस्क्राइब खेलारं मानो ए ता ताखुक काहामलै तंबाय ओ तो गाइस नों आं तने फुनुं न माने बकबाय माने मनो दुम अब माने ट्रेक्टर फुं और ट्रेक्टर नों आं फुनुं न ट्रेक्टर बाय हादुं माने सानै सालथाम दुम दं दोनै अंखा वातै हिनै किसु रेस लाखा सालबो थांखा हिनै दोनै दुमलिया ताखौ गामदो गाहाम दङ न आखाय पा डाइरेक्ट तयसा सयखाबेलि हवा थाइसौ बहांराव आगे हाकरै तो पूरा फजरपेका हाय हाय चक्रार बागो बबाय किसुता भिडिअ लाखा sini mengkha kia bekar jaga aiten me bolthungen bo subida kre taisa tekta dum phai sing ere tok first tini udbodon khaika sing bolthungani school made माने तने उबोदन फले ni tini udbodon alpali dinni tini borok bo jama malai jalai o ja sing tini khai thinglai kya माने मटर si ang sigala rok bai bong buri ganang rok age ro mo are tia tok mana ki tumai ni tok dum hoy arkhe mane sai put tongkha अच्छा ठीक तंगो ताखौ maham nang maro gono अच्छा এই জাংখা নাকি বুড়ি গানাং রংনি মাত গ বুড়ি গানাং রংনি আতা মানি গুলি জাংতা ওই জাংতা অংখা তো গুলং দিয়া हेलो निनि बंता हेलो आरिबुं इमन तिरिपुरा बाइस क्लास गो परे पंचम छिरानी तो नंग स्कुल माने मास्टर काबि सुतों मास्टर 4 जना तंगो मास्टर 4 जना दङ तो आखाय नंग स्कुल माने छात्र छात्री जमा मेले होय काबि सुतों 300 जना चिनी क्लास फाइदे मात्र 22 जन तो गाइस दिनै भिडिअ आइसुक दिनै भिडिअ आइसुगो माथाक्का दिनै भिडिअ आइसुक साल थांखा जतन हामबाय